Hello friends, borebai Bodo Job Info official YouTube channel nongthamanku gasैखौबो फिन खनसेबो बरेबावबाय दा स्किमनि आपडेट लाबोदों बेनिफ्राय अंगनवाडी सेन्टार्स आरो साख्रिनि गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनि सायावबो नोंथांमोननो आपडेट लाबोदों दा गोबाव खालामा जों नायगोन माखासे सेन्टार्स बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान अंगनवाडी सेन्टार्स लुसिगोन बेनो जाबाय 2000 स 2000 ओंखारसिगोन गोदान अंगनवाडी सेन्टार्स आरो बेयाव साख्रि ओंखारगोन आरो बेयाव सानै खरि लायोबा मोनसे सेन्टारावहाय थ 4000 चान्सआ दङ तो नोंथांमोना अल आसाम बेनिफ्राय बिटिसिआवबो चान्सआ दङ जेराव 10 पास एचएस पास जानाय लोगो लोगो जायफ्रा वमेन स नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन देन बेनिफ्राय बे नोंथांमोननि अंगनवाडी सेन्टार्सआ जाबाय मडेल अंगनवाडी जेराव नोंथांमोननि एमाउन्टआ जागोन 25 लाखसनि बेयाव नोंथांमोना बाजेट दङ आरो लोगोसे बिनि सायाव गासै प्रजेक्टनि बाजेटआ जाबाय 500 crore स बेयाव नोंथांमोननि थाखाय बाजेट खालामबाय जेराव नोंथांमोना इलिजिबल जागोन बेनो जाबाय अंगनवाडी हेल्पार आरो वर्कार हिसाबै स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाथारसिगोन आरो जेब्ला एप्लाइ खालामनाय अपसन फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन जे बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां भेकेन्सि दङ बिनि सायाव गासैबो डिटेल्सआ फैगोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोनो आपडेटखौ लाबोगोन So दानिया जों सेकेन्ड आपडेटखौ नायगोन लोगोफोर बेनो जाबाय 2023 आव हलिडेज ओके स हलिडेजआव बेसेबां थाखो बिनि सायाव जों नायोब्ला स नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय हलिडेजआ स लोगोफोर गेजेटेड हलिडेज होनोब्ला 38 डेज होबाय 2023 आव स बेनिफ्राय रेस्ट्रिक्टेड हलिडेज होनोब्ला 30 डेज आरो लोगोसे हाफ हलिडेजआ जाबाय 2 डेज बिनि सायाव बेयाव आपडेट फैखाबाय स बेनि गेजेराव मा थागोन बिनि सायाव नोंथांमोना उनावहाय आपडेटखौ लाबोगोन जाहाथे बेयाव मा इनक्लुड जाखो एबा हाबना थाखो बिनि सायाव गासैबो लिस्ट ओंखारगोन आरो जेब्ला लिस्ट ओंखारगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन स दानिया जों फैबाय लास्टआव बेनो जाबाय जोंहा स्किम तो जोंहा मोनसे गोदान स्किम फैदों बेनो जाबाय आपन घर स्किम दा बेयाव सोरबादिया मोनगोन साबसिडियाव मोनगोन बिनि सायाव जों नायोब्ला जों नायगोन फै बेनो जाबाय जोंहा माखासे स्किमनि आपडेट स बेनो जाबाय आपन घर स्किम दा बेयाव माखासे बाजेट रिलिज खालामबाय आरो बेयाव जाबाय जायफ्रानोखि नोंथांमोना बे स्किमावहाय जायफ्रानोखि मोननो सानदों बेनो जाबाय नोंथांमोना गभर्नमेन्ट जब मावनाय जानांगोन आरो जायफ्रानोखि गभर्नमेन्ट जब मावनाय स बिथांमोननि थाखाय न'नि स्किम सफैदों आरो खम समनि इन्टारेस्टआवनो एबा साबसिडियावनो नोंथांमोना बेखौ मोनसिगोन स बेखौहाय 90.81 crore बेवहाय माखासे बाजेट खालामनाय नुनो मोनदों देन बेनिफ्राय जायफ्रानोखि इलिजिबल जायो बेयाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हाथारसिगोन आरो नोंथांमोना बेयाव हम लोन एबा नोंथांमोना बेवहाय साबसिडियावहाय नैबे स्किमखौ एप्लाइ खालामनो हासिगोन आरो जेब्ला बे स्किमा एप्लाइ जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोबावगोन जायफ्रानोखि गभर्नमेन्ट एमप्लयिज थ नोंथांमोना बेखौ नेगासिनो दंखायोगोन थ आसा खालामो नोंथांमोना थाबैनो मोनथों आरो जेब्ला गोदान एप्लाइ जायो बा आपडेट फैयो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेटखौ लाबोगोन स बेनोमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ स बेनिफ्राय लोगोफोर डिसेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे स्किमनि आपडेट मोनगोन बेनो जाबाय पेन्सन स्किम स बेनिफ्राय अरुणोदय लोगोसे पिएम किसान बेफोरबादि माखासे स्किमा डिसेम्बराव चान्स थायो आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन स बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि माखासे स्किमनि आरो साख्रिनि आपडेट मोनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव